खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ रावबो BPFआनो UPPL आव थाङा आरो BPFआ UPPL आव 3-4 रोजा हाबबाय होननाया मोनसे राजखान्थिसो बाथ्राखौ बुंदों BPFनि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा। आथिखालाव आसामाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गावबागाव राजखान्थिनि दोलोफोरखौ राफोद खालामनो नाजानाया सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो दाखालि UPPLआ मसलपुराव जथुम्मा जानायाव BPFजों लोगोसे बायदि बायदि राजखान्थि दोलोनिफ्राय 3-4 रोजासो सुबुंफोरा गावसोरनि दोलोआव हाबदों होननानै बुंथिदोंमोन, जेराव मिथिनाय बायदिब्ला बे बाथ्रानिनो फिननाय होनानै मैया BPFनि सासे दैदेनगिरि एबा BPFनि MCLA देरहासार बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि UPPLआव 3-4 रोजा हाबदों होननाया मोनसे राजखान्थिसो, रावबो BPFआनो UPPLआव थाङा दा होनना बिथाङा बुंथिबावो। लोगोसे गावसोरनि मानसिफोरखौनो आर'नाइ टुपि गानहोना BPFनिफ्राय गावसोरनियाव हाबदों होनना बुंथियो। मख'जाथावदि बिथां MCLAआ दायो गुबुन गुबुन सुबुंफोरा BPFआव हाबनो थाखायसो गोबां आर'जलाइ गथायना दं होननाबो बुंथिबावो, नाथाय बिसोरखौ दानो लाथ'नाय जानाय नङा मानोना दायो गावसोरनि दोलोनि मावथिफोरखौ थिग खालामग्रोनो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होबावदों मानगोनां MCLA बिथाङा। बिटिआर सरकारा ना फालांगिरिफोरनो साइकेल रानना होदों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय सरकारा मोनसेनि उनाव मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ। थिग बेबायदिनो मैया आरो बिटिआर सरकारनि नाजानायाव भेरगाव ओनसोलाव फिसा फिसा ना फालांगि खालामनानै जाग्रा गासै 77 सुबुंफोरनो ना फिसिग्रा बिफाननि सिङाव 2022 आरो 2023 बोसोरनि SOPDनि जोहै बे हाबाखौ मावफुंनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बियो गिबि नङा, अदेबानि ना फिसिग्रा एबा ना फालांगि खालामनानै जाग्रा फालांगिगिरिफोरनि थाखाय सिगाङावबो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बे आइजेंफोरखौ राननानै होखांबाय। मख'जाथावदि बेबायदि आगजु राननाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आथिखाल बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि दायो सिगाङाव बिसायख'थिनि समाव बुंनाय बायदि बिटिआरआव गासै 4 रोजा सेल्फ हेल्प ग्रुपनो रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय खामानियाबो जासिगोन आरो गासै बिटिआरआवनो 25 सेन्टारफोराव जि दानाय फोरोंनायनि खामानियाबो मैयानिफ्राय सोलिबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो मानगोनां मावफुं सोद्रोमा बिथाङा। दिनै मुलुगनां आइजो सान। बे आइजो सानखौ नोजोर बोनानै एबा 8 मार्चजों लोब्बा लाखिनानै हादरावनो गुबुन गुबुन आफाद, दोलो आरो फरायसालिफोराव गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो दिनैबो मिरु UPPL आइजो गांखंआबो बे मुलुगनां आइजो सानखौ चिरां जिल्लानि खुंग्रिङाव चिरां जिल्लाजों लोगोसे फालिनाय जादों, जेराव मैया हाबाफारि जानो गोनांनि साखा-फारा खालामनायखौ नायगिदिंहैनानै मिरु UPPL आफादनि गागि नेहाथारि बिना गयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि दिनैनि मुलुगाव आइजोफोराबो हौवाफोरजोंनो समानै गासै खामानियावनो बाहागो लाफानो हायो। आइजोफोराबो उन नङा होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो। थाइखाजरा गुदि UPPLनिफ्राय PMAYG न' मोनग्राफोरनि लुनाय न'खौ नायगिदिंहैदों। बाथ्राया जादों दाखालि थाइखाजरा BCDCनि सिङाव गोग्लैनाय गोबां सरखारि न' मोनग्राफोरनि न'आ दाबो लुफुंजायाखै होननानै खौरां बिजोङाव जोबोद गोसारदोंमोन। मख'जाथावदि बे बाथ्राखौनो लानानै मैया थाइखाजरा प्राइमारि UPPLनि बिबानगिरिफोरा सरखारि न' मोनग्राफोरनि न' थांनानै नायगिदिंहैनाय जायो, जेराव बिथांमोनहा नायगिदिंहैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि दायो न' लुनाय हाबाया गोबां जाफुंबाय आरो जागासिनोबो दं होनना बुंथिबावो। केप्टेन अपुर्णा नार्जारिनि दैदेननायाव गिबि खेबनि गेलेनायाव भारतआ सिंगापुरनि हेंथायै 7-0 गलनि फारागथियाव देरहानो हायो।
जों बयबो मिथिगौ बर'नि सासेल' नायल' फुटबल गेलेगिरि अपुर्ना नार्जारिया दायो सोलिबाय थानाय एशियान फुटबल चेम्पियनशिपनि आन्डार 20 भारतनि आइजो हान्जाखौ केप्टेन महरै दैदेनगासिनो थानायखौ मख'जाथावदि मैयानि भारतनि गिबि खेलाया जादोंमोन सिंगापुरनि हेंथायै, जेराव केप्टेन अपुर्ना नार्जारिनि 2 गल होनायनि गेजेरजों भारतआ सिंगापुरखौ 7-0 गलनि फारागथियाव फेजेननो हानानै गासै भारतारि सुबुंफोरनि गोग्गानाय लाबोनो हादों होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।